खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो असे बिमायानो गावनि फिसाजोखौ फानहरनाय जाथाया सोराङाव फैदों सा लखिमपुर पुलिस थानानि हानजाया बे दायाव साद'खौ एरेस्ट खालामदों रिपर्टनि बायदिब्ला जुलि होफ्लानानै गावनि असे फिसाजोखौनो फानहरदोंमोन आंगो बिमाया 18 बोसोर बैसोनि असे फिसाजोखौ जुलि होफ्लानानै राजस्थान फारसे 1,35,000 राङाव फानहरबायमोन बे जाथायनि सायाव सा लखिमपुर पुलिस थानानि हानजाया स्रोद खौरां मोननानै सिग्रोमनायाव हिनजाव गोदान महरै फानहरनो नागिरनाय बे जाथायाव साद'खौ सा लखिमपुर रेलवे स्टेशननिफ्राय हमनो मोन्दों आरो फानहरजानो नागिरनाय 18 बोसोर बैसोनि आइजोखौ रैखा खालामनो हादों हमनो मोननाय साद'नि मादाव साब्रैनि मुङा रमेश कुमार दुबी आजाद पारिक महेश कुमार आरो बलविंदर सिंह साब्रैबो राजस्थाननि भिलवार जिल्लानि गुबुन सानैनि मादाव सासे फानहरजानो नागिरनाय आइजोनि असे बिमा आरो सासेया आइजो दालालि मुङा रिता दत्त बिथाङा लखिमपुरनिनो सासे आइजो फालांगिरि दा गासै साद'खौबो सा लखिमपुर पुलिसा सा लखिमपुर रेलवे स्टेशननिफ्राय हमनो मोनबाय हिनजाव गोदाननि मुङाव मोनसे रायजोनिफ्राय गुबुन मोनसे रायजोसिम फानहरनाय फालांगिया भारतनि खना खनला जायगायावनो जागासिनो दङ बेखौ बे जाथायनिफ्रायनो मिथिनो मोनो होननानै पुलिसा फोरमायथिदों ट्राइबेल सुबुंफोरखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मोजां मोना बे खोथाखौ बर' सुबुंफोर लोगोसे प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारिया दासिमबो मिथियाखै नामा बे खोथाखौ सोंथि खालामदों गर्जन मुसाहारिया बिथाङा बुंथिदों दि बर'फोरनि गेजेराव मोनसेनि उनाव मोनसे जाथाय जालांबाय आरो जाबावगोन खनले होस्रांबाय थानायजों बेनो फोरमान जायो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीनि खाथि खाला बर'फोरखौ दोननाय नङा गासैखौबो होस्रांगोन बेनिखायनो बर' हारिया सिरि मोननाया गोनांथि दंसै खौसेथि जानानै मोनसे भइसजों गासैबो राजखान्थि हान्जा माहारियारि आफाद आरो बर'नि रायजो राजा बयबो क'क्राझारनिफ्राय उदालगुरिसिम गासै मोनबा जिल्लायाव आसाम सोरखार आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै सोमावसारनो नांगौ मानोना हेमन्त बिश्व शर्माया मुस्लिम माइन'रिटिखौ जेसेबां सैया थिग बेबायदिनो हेमन्त बिश्व शर्मा आरो बिथांनि हानजायाबो बर' ट्राइबेलफोरखौ सैया बिथांमोनहा बर' ट्राइबेलनि मोजांखौ हास्थाया गोरिब दुखिया जाजानो लुबैयो हाग्रायाव थांनानै हाथियार दैजानो लुबैयो जाहाथे दाउ अमाफोरबायदि गावथारनो हायो गावसोरनियावबो आल्फा दं नाथाय आल्फाखौ शिक्षा होगोन होननानै गोख्रों रावजों दिनैसिमबो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंफेराखै नाथाय एनडिएफबि ULB NLFनिखौ लोगो हमनानै दाउ अमा बायदि गावथारदों बेजोंनो फोरमान जायो हेमन्त बिश्व शर्मानि गोसोआव बर'फोरनि सायाव थोबसेबो अननाय गैया बेखौ मिथिनानैबो बर' हारिया सिरि मोनाब्ला आरो खाबु लाग्रा राजखान्थिगिरिफ्रा बुजियाबा बर' हारिया जोबस्रांगोन होननानै बुंथियो बिथां गर्जन मुसाहारिया लोगोसे बिथाङा बुंथिबावोदि बे समाव बर' हारिनि गेदेर अलखदनि सम बर' हारिखौ दानायाव एबसु आरो NDFBजों लोगोसे गोबां बर' दैदेनगिरिफोरनि बिहोमा दङ बेनि अनगायैबो BAC BTC आरो बिटिआर गोरोबथा जालांबाय बेनि उनावबो बर'फोरा सेरखाय बेरखाय जाफिनबावबाय बे जाथायफोरा बर' हारिखौ सिरि मोनहोबाय दि बर'फोरनि थामोनथाया दासिमबो रैखाथि गैया जोंनि बर'फोरनि दैदेनगिरिफोरा एसेम्ब्लियाव गेदेर बिबान लानानै दं आसाम एसेम्ब्लियाव बर'फोरनि MLAजों लोगोसे बिश्वजित दैमारि बिथाङा बुंथिगिरिनि बिबान लानानै दं बेनि अनगायैबो प्रमद बर'आ BTCनि गाहाय आरो BJP सोरखारजों एलायन्सआव दङ बिथांमोन थासेयावबो बर'फोरा आलाय सिलाय जानो गोनां जादों बे समाव प्रमद बर' बिश्वजित दैमारि लरेन्स इस्लारि आरो बर'नि MLA MCLA आरो MPफोरा बहा थैनानै दं होननानै सोंथि खालामो बिथाङा आरो जायनाखि ट्राइबेलफोरा फरेस्ट डुवेलार्स एक्टनि गेजेरजों थानो मोन्थाय दंखायो बेखौ लानानै एसेम्ब्लियाव बर'फोरखौ होस्रांनायनि सायाव सावरायाखैमोन नामा होननानै सोंथि खालामबावो लोगोसे होस्रांजानाय बर'फोरखौ प्रमद बर' आरो बिश्वजित दैमारि बिथाङा फैनानै खौरां लाफैयैया लाजिथावना होननानैबो बुंथिबावो बिथाङा गवालपारानि लखिपुराव मैदेरनि गाग्लोबनायाव साथामनि जिउ खहा हाग्रानि मैदेरनि उदखाराव लखिपुरनि 2 नं सालबारियाव नखरसेनिनो साथामनि जिउ खहा जादों जिउ गोमानाय साथामनि मुङा फारियै ममिन आली जाहुरा बिबि आरो जारिमान बिबि फोरमायथिनाय बायदिब्ला हरनि समाव उन्दुफुबाय थानाय समावनो हाग्रानि मैदेरा फैनानै 2 नं सालबारि गामियाव गोबां न' बांफोरखौ सिलिंखार खालामफैदों बेबायदिनो ममिन आली बिथांमोननि न'खौबो गाग्लोबनानै सिलिंखार खालामनायजों लोगोसे न'खरनिनो साथामखौबो बुथारलांदों हाग्रानि मैदेरा न' बां सिलिंखार खालामलांनायजों लोगोसे न'खरनि साथाम सुबुंखौ खेबसेयैनो बुथारलांनाय जाथायखौ ओनसोलनि सुबुंफ्रा गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों 22 नं खख्लाबारि बियाबाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय UPPL दोलोनिफ्राय मन्टु बर' आरो BPF दोलोनिफ्राय शंकर बसुमतारिया नमिनेशन गथायबाय उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिलाइ गथायनाय लोगो लोगोनो बिसायख'थिनि गुदुं बाराबो बारनो हमबाय बिजाथिलाइ गथायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों दि मित्रजोत दोलोनि सासे दैदेनगिरिया गावखौ अदेबानि हाग्रामा महिलारिखौ लोगो हमदों आरो
मित्रजोतनि मोनसे दोलोखौ बिटिसिआव दोनजानाय नंला खौसे जानानै बिटिसिनिफ्राय बायजो खालामनांगौ होननानै बुंथिदों होनना फोरमायथियो हाग्रामा महिलारिया। लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिबावदों दि बिपिएफ दोलोआव दा सा12 एमसिएलए दंखायो। सा12नि मादाव सा11आ दंखायो आरो सासेया खख्लाबारि बियाबनिफ्राय देरहाखागोन। नाथाय बायजोआव 12निख्रुइबो बांसिन एमसिएलएफोरानो सोमोन्दोआव दङ। बेखौबो सायख'सो लानाय जादों। जानला मोनलाखौ लायोब्ला दोलोआ बदनाम जायो आरो उफ्रा बिसायख'थिनि उनावनो बिपिएफ दोलोआ सोरखार दागोन होननानैबो बुंथिबावो हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांदि माखासे सान सिगां थिकादार आफादनि दैदेनगिरि बिक्रम दैमारि बिथाङाबो खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदोंमोन दि प्रमद बर'आ खौसे सोरखार दानो थाखाय हाग्रामा महिलारिखौ दिल्लीयाव लोगो हमदों होननानै। थारैनो 1 बोसोरनि उनाव बिटिसिनि राजखान्थियाव माबाफोर सोलायसोल' नुनो मोनगोन ना फैगौ 2025 मायथाइनि बिसायख'थियाव सोलायसोल' नुनो मोनगोन बेखौ समासो खोन्थागोन आरो खोथाया बेसेबां सैथो बेनि थाखाय जों रायजो राजाफ्रा नेनो नांगोन। बेनि अनगायैबो जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि सायाव बिथाङा बुंथिबावो दि शंकर बसुमतारिया बिपिएफ जोनोम जानायनिफ्रायनो खख्लाबारि बियाबाव नेहाथारिनि बिबान लानानै खामानि मावबोदों, जायनि थाखाय बिथांखौ गासैबो हारिनि सुबुंफ्रानो सिनायो आरो बिथाङा 100% देरहासारगोन होननानै बुंथियो। गुबुन फारसेथिं प्रमद बर' बिथाङा उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिलाइ गथायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बुंथिदों दि 22 नं खख्लाबारि उफ्रा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोनिया 80% भट मोननानै देरहासारनो हागोन। जानो गोनां उफ्रा बिसायख'थिया गेदेर अंक नङा होननानै बुंथियो बिथाङा। थांनाय 1 बोसोराव बिटिसिआव गोजोन फैबाय, गासै हारि माहारिखौ रैखाथि खालामनो हादों, जायनि थाखाय थांनाय समनि उफ्रा बिसायख'थियावबो इउपिपिएल दोलोआ मोजाङैनो देरहासारनो हादों होननानै बुंथियो। लोगोसे बुंथिबावदों दि बिटिआरआव रायजो राजाफोरा सोलायनाय नुदों। थांनाय बोसोराव 500 किल'मिटार लामा बानायदों, लोगोसे गोबां खामानि जागायदों। बेनिखायनो रायजो राजाफ्रा इउपिपिएल फारसे फोथायनाय फैबाय। रायजो राजाफ्रा सोलायनाय, गोजोन, रैखाथि आरो जौगानायखौ नागिरो आरो इउपिपिएल सोरखारा बेनि सायावनो खामानिखौ मावगासिनो दं होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। इउपिपिएल आरो बिपिएफनिफ्राय बिजाथिलाइ गथायनायनि अनगायैबो भटार पार्टी इन्टारनेशनेलनिफ्रायबो लब कुमार बसुमतारी आरो हिरेन सरनिया बिथाङाबो अबर सुरक्षा समितिनिफ्राय जिल्ला बेंगिरिनो बिजाथि महरै नमिनेसनखौ गथायबाय। लैहोर लैहोर गयारि बिथांनि दैदेननायाव फरायसाफोरा गुवाहाटियाव होस्रांजानाय बर'फोरखौ खौरां लाहैदों। जाथायनि सायाव दुखु मोननानै बिथाङा फोरमायथिदों दि बर'फोरनि गेजेराव गोजोन फैबाय होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंबोदों आरो बर'फोरनि गेजेराव माब्लाबाबो खैफोद फैनाय नंला होननानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो बुंबोदों। बेनि अनगायैबो बर'फोरनि गेजेराव गेदेर गेदेर गोरोबथा जानानै थांबाय, नाथाय बर'फोरनि गेजेराव दासिमबो गोजोना फैयाखै। बे अखा बोथोरनि समाव बर'फोरखौ होस्रांदों, बेनि सिगां गोजां बोथोरनि समाव बर'फोरखौ होस्रांदोंमोन। बेनि अनगायैबो बिटिआरआव खनले नंखायै बर'फोरखौ एनकाउन्टार खालामदों आरो रन्जन दैमारि बिथाङा दासिमबो जोबथेसालियावनो दङ। बेबायदिनो बर' हारिनि गेजेराव गोबां जेंना जादों, नाथाय बेफोरनि उनावबो जोंनि बर'नि राजखान्थि दैदेनगिरिफ्रा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि हेंथायै फंसेबो जेबो बुंनो हाया। बर'फोरनि बेफोर खहानि समाव राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै फंसेबो जेबो बुंथियाब्ला बबे समाव बुंगोन होननानै सोंथि खालामो बिथाङा। बेनि अनगायैबो जोंनि बर'फोरनि अलखदनि समाव बर'नि दैदेनगिरिफ्रा खौसेयै मदद होआलासे राजखान्थिनि खोथाखौ लानानै गावजों गाव नांलाय खमलाय खालामनायखौसो गोनांथि होयो होननानैबो बुंथिबावो बिथाङा। बेफोरनि अनगायैबो प्रमद बर' बिथाङा सिगां हारिनि गोबां खामानि मावबोदोंमोन, नाथाय दा राजखान्थिनि दैखराव हाबनानै जाहाथे बर' हारिखौ बावनानै थाङा, मानोना बर' हारिखौ रैखाथि होनाया प्रमद बर'नि बिबान। बे दुखु आरो अलखदनि समाव आसाम सोरखारजों थाफानाय बर'नि एमएलए आरो राजखान्थि दैदेनगिरिफ्रा खेबसेबो नुजाथिफैयाब्ला बिथांमोनहा डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों बायजाबाय होननानै साननानै लानाय जागोन आरो जुदि बिथांमोनहा बायजामाराखैब्ला होस्रांजानाय बर'फोरनो हा आरो थानायनि थाखाय थाबैनो न' होनायनि राहा खालामनानै होनांगौ होननानैबो बुंथिबाव बिथां लैहोर लैहोर गयारिया। बिटिसिनि इएम रनेन्द्र नार्जारी बिथाङा पिएमएवाइ बिथांखिनि गेजेरजों 17,000नो सेंसन लेटार राननानै होदों। मिरु सोरखारनि पिएमएवाइ बिथांखिनि गेजेरजों गरिब दुखिया नखरफोरनो न' लुना होनायनि जि बिथांखि, बे बिथांखिनि गेजेरजोंनो सुख्लाय सेरफां बियाबाव इएम रनेन्द्र नार्जारी बिथाङा 17,000 नखरनो सेंसन लेटार राननानै होदों। लोगोसे बेखौ लानानै अफिसारजों लोगोसे मुलाम्फायारिफोरखौ लाफानानै सांग्रांथि मेल खुंदों। सांग्रांथि मेलनि गेजेरजों बेखौनो फोरमायथिदों दि पिएमएवाइ बिथांखिनि गेजेरजों न' लुनो थाखाय 1,50,000 रां होनाय जायो। नाथाय सिगांनि समफोराव न' लुनायनि मुङाव भिसिडिसि चेयारमेन आरो मेम्बारफोरा रां लानायखौ खोनानो मोनोमोन। बेनि अनगायैबो रां लानानैबो न'खौ आबुङै लुफुंनानै होआमोन।
जाहाथे दा बे समाव बेबायदि जाया बेनि सायाव सांग्रांथि होनाय जादों होननानै फोरमायथियो रनेन्द्र नार्जारि बिथाङा। बेनि अनगायैबो इएम रनेन्द्र नार्जारि बिथाङा फोरमायथिबावदों दि मिरु सरकारा आसामनि दुखुथिया नखरफोर गासै 19 लाखनो न' होनो खोथा होदोंमोन आरो बे लेखायैनो जरहाटआव 5 लाखनो न' होनानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बेखौ बेखेवदों होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो PMAY बिथांखिनि गेजेरजों न' लुनो थाखाय 1,50,000 रां मोननायखौ जाहाथे गुबुन खामानियाव बाहाया खालि न' लुनायनि थाखायल' बाहायो बेनि सायावबो सांग्रांथि होनाय जादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।